हेल' लोगोफोर फैलायबाय नोंथांनि गेजेराव माखासे भिडिअफोरखौ लानानै आरोना दिनैनि बे समावहाय दा गोबां गुबुन गुबुन नन एसटिफ्रा दिनै एसटि मोननो थाखाय दावराव खालामगासिनो बा सोमावसारगासिनो दङ। थ' बिथांमोना गावसोरनि मोननांगौ बेखौ लुबैनानै दिनै जोंनो बेफोरखौ नांगौ होननानैसो बिथांमोना सोमावसारदों नंगौना नङा ना सोमावसारदों नाथाय सरकारा बेखौ नायबिजिरगोन जे बिसोर बे जायगानि थागिबि नंगौना नङा बा बिसोरनो बे एसटिखौ होनांगौना होनाङा बेखौहाय बिथां जायफोरा खुंथाय गोहोआव दं बा जायफोरा बेनि थाखाय खामानि मावग्रा बिसोरो नायबिजिरगोन। बिसोरो नायबिजिरालासिनो होनोबो हाया नंगौना नङा जायहा थागिबि बिसोर मोनगोन नाथाय थागिबि नङाब्ला बिसोराबो होनो मोन्थाय गैया बे मोनसे ना नोंथांमोना बुजिनाय जानांगौ। एसटिखौ जेसेबांखिनि बिया मानो जोंनि दैदेनगिरिफ्राबो मोनसे गिदिर गोरोन्थिखौ मावलांबाय जाय गोरोन्थिया जोंहा सिमाङा बड'लेण्डमोन नाथाय बेखौ जों मोननोसै समाव नागारनानै थाखा लुबियाफ्रा नागारनानै मा खालामखो बिटिआर लाबाय बेबो मोनसे जोंनि बर'फोरनि मोनसे गिदिर गोरोन्थि। दा गुबुन हारिया एसटि नांगौ होननानै सोमावसारब्लायब्ला बेखौ लानानै दिनै जोंनि बर' हारियाव माखासे दावराव बे दावरावा ओरैनो जायाखै पलिटिक्सखौ लानानैसो जादों आरोना। बिपिएफनि मेनिफेस्ट'आव नुदोंनो मा होननानै गुबुन हारिफोर मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा जेबो बाधा गैया बा होगोन बे बाथ्राखौ बुंदों। बिटिसि सरकारा मा गोहो दं जे बेफोरखौ होनो हानाय ना मेनिफेस्ट'आव लानानै होनो हानाय मा गोहो दङ बिटिसि सरकारनियाव बेखौ जों साननांगोन ना बुंब्लानो माबा मोनसे सानब्लानो जानाय बेफोर मोनसे नङा ना जाब्लानो बुंब्लानो साननायमोनब्ला जोंबो दिनै बड'लेण्डखौ मोनखावसिगौमोन नंगौना नङा रायजोफोर जों बड'लेण्डखौ नांगौ जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै गोबां सोमावसारबाय रायजो राजा उखैजानानै सान्दुं अखा सैसोनानै नाथाय सोरबा दैदेनगिरिया गावनि थाखा थफ्लाखौ लानानै ज्राब गारनानै जोंनि सिमांखौ जोंनि साननायखौ आस'खान्दा खालामबाय। बेजोंनो लोगोसे सोरबाफोर गावनि जिउ थै बावसोमनानै हाथियार लानानै नांफुबाय थानाय मानसिफोरखौबो थगायनानै लिंहरनानै मा खालामखो बड'लेण्डखौ फोजोबबाय बिसोरनि नांनायखौबो फोजोबनानै होबाय आरोना। स' दा बे एसटि होनाय होयिनि बाथ्राखौ लानानै गोबां मानसिया राजखान्थि खालामगासिनो दं आरोना बे समावहाय मा होननानै राजखान्थि खालामगासिनो दङ बे दा हाग्रामाया बिटिसि सरकार खुंथायाव थानाय बिपिएफआ एसटि होयोब्ला एसटि होनायखौ आसाम सरकाराबो होयोब्ला दाया सोरनि जागोन गोरोन्थिया सोरनि जागोन होननानै बुंबाय थादों आरोना। स' गोरोन्थिया सिदा सिदि बुंगोन बेयाव एसटि होयोब्ला सोरनि जागोन जायफोरा होग्रा ना बिसोरनिनो नों आं बर'नि बेयाव दाय गैया ना हायोब्ला जों होबथानांगोन होनो बायोब्लाथ' सोरबा सासेखौ थांखिनानै बुंनानै सोरबा हान्जाखौ थांखिना बुंनानै जों जेबो मुलाम्फा गैया आरोना। एसटि होनायाव जेबो बाधा गैया होननायखौ बै समाव प्रमद बर'आबो गावनि सरकार थानाय समाव बुंदोंमोन गबिन्द चन्द्र साराबो बुंखादोंमोन। दिनै हाग्रामानियावबो खोनादोंब्ला बेबो पलिटिक्सनि गावनि देरहानायखौ लानानै बुंखागोनखा आरोना पलिटिक्स हान्जायाव थगायनानै देरहानाय सभाब दंखायो मानसिफोरखौ ना दा बेजोंनो लोगोसे गिदिर गोरोन्थिखौ जोबनिसाय जोबनायाव खालामफैबाय होनबा प्रमद बर' जायनाखि बड'लेण्ड सोमावसारनायखौ एनडिएफबिफोरखौबो थगायनानै फोजोबबाय एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ बड'फानि सिमांखौबो फोजोबदों प्रमद बर'आ आरो दायो बेयाव इउपिपिएलनि मानसिफ्रा मा खालामदों गुबुनखौ सोंगारगासिनो दङ। नोंथांमोना साननानै नाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ सोर एग्रिमेन्ट खालामनानै फोजोबदों ना रन्जन दैमारिखौ एनडिएफबिनि लिडारफोरखौ माबादि थगायनानै बाहायनानै फोजोबदों बिसोरनि दावहा नांनायखौ मोननांगौखौ मोनालासिनो हा एनडिएफबिफोरनि हास्थायनाय ड्राफ्ट बा मेम'रेन्डामा मामोन दिनैसिम सोरबा दिहुननानै दिन्थिनो हादोंना एनडिएफबिफोरनि लुगैनाय थांखि बा बिनाया मामोन आरो प्रमद बर'नि सिंनि लुबैसुला गोसोनि बिनाया मामोन सोरबाफोर दिन्थिनो हादोंना हायाखै दिनैसिम। नाथाय जाया हारिखौ अलखदाव खोलैदों होनोब्ला प्रमद बर' जायानोखि एबसुनि लिडार जाथिनानै दैदेनथिनानै बर'फोरखौ हाखराव गाब्रहोनानै गालांदों बियो थोंजों खोथा बियो सोरबा पार्टिखौ लानानै दा मोनजानो लुगैनानै सोंखारिगासिनो दं दायो गोबाङा इउपिपिएलखौ मोजां मोनग्राफ्रा नाथाय नोंसोरनि लिडार प्रमद बर'आनो एक नम्बर बर'फोरखौ हाखराव खोलैना गालांदों बड'लेण्ड सोमावसारनायखौ फोजोबनानै एनडिएफबिफोरनि नांनायखौबो थगायना फोजोबना होदों आरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ बे सलुसनखौ खालामनानै गालांबाय। दिनै बिनि थाखायनो गुबुन हारिफ्रा लुबैनानै बिदों जोंहा जुदि बड'लेण्डखौ मोननायमोनब्ला जोंनि बड'लेण्डआव सोरबा बेबायदि खालामनो हागौमोन नामा
सिदा खोथा रावबो बेबायदि खालामनो हानाय नङामोन ना बड'लेण्डखौ जों मोननायमोनब्ला दिनैनि दिनावहाय। स' दाया प्रमद बर'आ बर' हारिखौ थगायनायनियावनो थांगोन बिनियावनो थांगोन आरोना। जोंनि गेजेराव एसटि होनायफोरा बारियोब्लाबो होथावनाखौसो होनो हागोन, होयिखौ मालाबाबो होनो हाया ना। बे खोथाखौ गोबाङानो बुंखादों। बै समाव हाग्रामाया बुंदोंमोन बड'लेण्ड मोनथ'आ होननानै बुंदोंमोननो, नाथाय सिट जानो लुगैना गादि लानो लुगैना प्रमद बर'आ सोमावसारफ्लाथा बिटिआरआव मोनथ', जाय बिटिआरआव मोनसेबो गोहो गैया बोलो गैया आरोना। गावनि खुंथाइ गोहोबो गैया, बिटिसिनि खुंथाइ गोहोआवनो थानाय मोनसे आन्डारावनो थानाय मोनसे मा होनगोन बेखौ एग्रिमेन्ट, थाखा फैसानि एग्रिमेन्ट। बिदिखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो बुजिखादोंदां। एसटिखौ बिदों हय सोरबा मोनगोन सोरबा मोना, जायफ्रा थागिबि मोनगोन थागिबि नङिफ्रा मोननाय नङा, बेखौ गोसोआव ला आरोना।